खुलुमबाय दिनै 5 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। गहपुराव बिफायानो फिसाज्लाखौ बुथारनाय जाथाय जादों। बिफा शिबराम बसुमतारिया फिसाज्ला दावहाराम बसुमतारिखौ बुथारदों। गहपुर थानानि सिङाव थानाय राजगढ़ आउटपस्टनि सिङाव बरपुखुरियाव जादों बे जाथाया। बिफा शिबराम बसुमतारिया गावनिनो फिसाज्ला दावहाराम बसुमतारिखौ रुवा आरो लहाजों बुनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव गोथै देहाखौ न'नि उनथिंजाय दोनदों। मानसि बुथारनाय जाथायखौ खौरां मोननायनि उनाव राजगढ़ आउटपस्टनि पुलिस हान्जाया जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव बिफा शिबराम बसुमतारिखौ पुलिसा खादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव दावराव दावसि जाबोबाय थानाय जाथायखौ लानानैनो बे बुथारनाय जाथाया जानो मोन्दों। बिटिआरआव दावबायफैदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु। 2 बोसोराव गुन गोनां सोलोंथाइ होनो हाबाय बेखौ फोरमान होबाय होननानै प्रमद बर'आ बुंथिनायनि सानसे उनावनो क'क्राझाराव डक्टर रनज पेगुआ दावबायफैदों आरो गुन उत्सवआव बिटिआर ओनसोला जोबोद गाज्रि रिजाल्ट खालामनायखौ लानानै सावरायफैदों। डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 2017 मायथाइनि गुन उत्सवनिफ्राय 2018 मायथाइनि गुन उत्सवनि फिथाइया थोजासे आवगायदोंमोन, नाथाय 2022 मायथाइनि गुन उत्सवनि फिथाइया जोबोद गाज्रि जादों। बेनि उनाव फिन 2023आव एसे मोजां जादों, नाथाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि रुजुनायाव बिटिआरनि गुन उत्सवनि फिथाइया गाहाय फारसेथिं आरो चिरां जिल्लानिया गाज्रिसिनाव दङ। बेनिखायनो प्रमद बर'खौ लानानै बिटिआरनि जाय फरायसालिफोरा C आरो D ग्रेड मोनदों बेफोर फरायसालिफोरनि हेडमास्टार आरो सोलोंथाइनि अफिसियेलफोरखौ लानानै मिटिं खुंनाय जादों, जेराव फोरोंगिरि खमखौ मिथिहोदों होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगुआ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि फैबाय थानाय समाव गुन उत्सवआव मोजां फिथाइ लाबोनो थाखाय राहा लानाय जागोन आरो बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनि जौखोन्दोआ बेसेबां बेनि रिपर्टखौ बिनाय जादों। टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिनि जौखोन्दोआ खम जानायनि थाखाय बिटिआरनि गुन उत्सवनि रिजाल्टआ गाज्रि जादों नामा बेनि सायाव नायनाय जागोन आरो फोरोंगिरिनि आंखालखौबो थाबैनो सुफुंनाय जागोन होननानै क'क्राझारनिफ्राय बुंथिदों डक्टर रनज पेगुआ। शिबसागराव जादों गिथावना जाथाय। जेसिबिजों ड्रेन जावनायाव गेस पाइपआव नांनायजों अर जोंब्लावदों, जायजों 1 बोसोर बैसोनि उन्दै गथ'आ खामथारजानो गोनां जादों आरो बिमायाबो गाज्रियैनो खामजादों। बे गिथावना जाथाया शिबसागर जिल्लानि बाबुपाट्टीनि सोनाब जमुना र'ड चारियालियाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला शिबसागर मिउनिसिपाल बर्डनिफ्राय जेसिबिजों ड्रेन एबा नालाखौ जावनायाव गेस पाइपआव नांदों, जायजों खाथिनि गला आरो न'आव अर खामनानै सायाव हांगार जादों। गलानि सिङाव 3 सुबुंफोर दंमोन, बेनि मादाव पम्पी दास, बिथांनि बिखुनजो बकली दास आरो पम्पी दासनि 1 बोसोर बैसोनि फिसाजो भाग्यश्री दास। गलायाव अर खामनायनि थाखाय बिथांमोनहा गाज्रियैनो खामजादों। गिबियाव बिमा आरो फिसाजोनि गोब्राब थासारिखौ नुनानै शिबसागरनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, उनाव गोब्राबथार जानायलाय डिब्रुगड़नि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। नाथाय फिसाजो भाग्यश्री दासखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। गुबुन फारसेथिं बिमायाबो जिउखौ लानानै देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दङ। गुबुन फारसेथिं जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो जेसिबि सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखुमा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ लानानै ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। बिटिआर सरकारा हानि पाट्टा राननानै होदों। हल्टुगाव आरो कसुगाव हाग्रा खोन्दोनि 6322 नखरनो हानि पाट्टा राननानै होदों। 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि पाटगावनिफ्राय हानि फोरमान बिलाइ रानदों बिटिसि सरकारा, जेराव प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, एम रनजित बसुमतारी, रेवरेवा नार्जिहारि बिथांमोनहा बाहागो लादों। बिटिआरनि मोनबा डिभिजन हल्टुगाव डिभिजन, कसुगाव डिभिजन, बाक्सा, उदालगुरि आरो पर्बतझरा डिभिजनाव गासै 21,000 नखरनो हानि पाट्टा होनो गोनां दङ। बे 21,000नि मादावनो हल्टुगाव डिभिजनाव 4,817 नखरनो हानि पाट्टा होनाय जादों आरो कसुगावआव 1,505 नखरनो हानि पाट्टा होनाय जादों आरो आद्रा थानायफोरनोबो होलांगोन होननानै बुंथिदों एम रनजित बसुमतारीया। लोगोसे बुंथिदों दि जेबो राजखान्थि खालामालासे, अदेबानि बिपिएफ इउपिपिएल खालामालासे जायफोरा हानि पाट्टा मोननो गोनां बिथांमोननो हानि पाट्टाखौ होनाय जादों, मानोना हायानो जोंनि जिउ खुंनायनि थाखाय
आरो जोंनि जिउ खुंनाया हायावनो सोनारो बेनिखायनो हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारा गोसो होदों होननानै बुंथियो इएम रनजित बसुमतारिया। मणिपुराव अर जोंदों। मोनसे हारिनो एसटि स्टेटास होनायखौ लानानै मणिपुराव अर जोंदों, जायनि थाखाय मोनानि समाव कारफिउ होनो गोनां जादों, सेक्सन 144 होनो गोनां जादों आरो सानबानि थाखाय 9 जिल्लायाव इन्टारनेट बन्द खालामनानै होनो गोनां जादों। गोलाव समनिफ्रायनो मेइतेइ हारिनि सुबुंफोरा एसटिनि थाखाय दाबि दैखांबोदोंमोन आरो बिथांमोननि दाबिखौ होनो थाखाय अदेबानि बिथांमोननो एसटि होनो थाखाय मणिपुरनि हाइकर्टआ बिथोन होनायनि उनावनो ट्राइबेल सुबुंफोर आरो मेइतेइफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों। गिबियाव मेइतेइ हारिनो एसटि होनो थाखाय बिजिरसालिया बिथोन होनाय लोगो लोगोनो अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन अफ मणिपुरा गिबियाव मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लायाव धर्ना होदोंमोन। बेनि उनावनो बांलांदों धर्नाया। सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो गला, न'-बां, गारि मथर गासैखौबो अर सावनानै होनाय जादों। बेबादिनो मणिपुर रायजोआव जेरैथिंबो अर जोंदों, जायनि थाखाय इन्डियान आर्मि, आसाम राइफल्स आरो पेरामिलिटारि फर्सआ थासारिखौ सामलायनायनि अनगायैबो मिरुनिफ्रायबो रेपिड एक्शन फर्स दैथायहरनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला 7,000नि गोबां सुबुंफोरखौ सिकिउरिटि फर्सआ रैखा खालामनानै गुबुन जायगायाव दोनहैनो गोनां जादों, जेराव थानायजों लोगोसे जानाय लोंनायनिबो राहा खालामनानै होनो गोनां जादों। मणिपुराव थासारिखौ सामलायनो थाखाय आर्मिया फ्लेग मार्चबो खालामनो गोनां जादों। 10 मेआव आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिजेपि सोरखारा 2 बोसोर आबुं जागोन। 2 बोसोर आबुं जानाय लोगो लोगो माखासे बिथांखिफोराबो जागायगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेनि मादाव रेशन कार्ड दिन्थियोब्लानो जायखिजाया सोरखारि आरो सोरखारि नङै देहा फाहामसालियाव फाहामथाय लायोबा 5 लाख रांसिम बेसेन नाङालासे फाहामथायखौ मोननो हागोन। बेयो 10 मेनिफ्रायनो जागायजेनगोन आरो आसामनि लाइमोनफोराबो बेंकनिफ्राय मर्टगेज लायालासे 2 लाख रांसिम मोनगोन। 2 लाख लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। BKWSनि थाखाय गामिफोरनि मुंखौ फोसावबाय। BKWSनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि आसाम सोरखारा BKWSआव गामि सोनायनि ड्राफ्ट बिलाइखौ फोसावबाय, जायनाखि बिथार गोरोबथा जानायनि उनावबो BKWSआ दाफुंजायाखैमोन। बेखौ लानानै सोरखारजों सावरायबाय थानाय जादोंमोन। BKWSनि गामि फोसावनाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनो थाखाय सोरखारजों सावरायनाय जादोंमोन आरो सोरखारनिसिम दाबि दैखांनाय जादोंमोन। दा आसाम सोरखारा गामि फोसावनायनि ड्राफ्ट बिलाइखौ दैथायहरबाय, जायखौ लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिश्वजित दैमारी आरो डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावो होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बबेबा गामि आरो नखरफोरा थालांदों नामा बेनि सायाव 12 अक्ट'सिम नायफामनो थाखायबो बिबान होदों। बेनिखायनो BKWSनि मावख'आव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, UBPO, बारग' BLT अनसाय आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जयैनो सावरायलायदों होननानैबो बुंथियो मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। NLFBनि लेङाइ आफादगिरि बिबक'खौ आफादनिफ्राय एरख'नायनि उनावनो बिबक'जों लोगोसे बिबक'खौ मदद होग्रा NLFBनि सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेल खुंदों आरो बिबक'नि सायाव जि अजद होदों बेयो नंखाय होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बिबक'खौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय आरो आफादनिफ्राय एरख'नायनि जाहोनखौ NLFB आफादनिफ्राय रोखायै बुंथिदों। अदालगुरियाव NLFB आफादनिफ्राय खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय 12 एप्रिलाव जेनेरेल काउन्सिल मिटिं जानायाव NLFBनि मेम्बारफोरा बिबक'नि सायाव गोबां अजद होदोंमोन। बे लेखायै बेनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय बिबक'नो 15 सान होदोंमोन, नाथाय बिथाङा जेबो खेंफोरथि होआखैमोन। बेनि उनावनो क'क्राझार आरो अदालगुरि केम्पनि गेजेराव सावरायलायनानै गासै मेम्बारफोरनि गनायथि लानानै बिबक'खौ एरख'नाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि बिबक'आ अदालगुरि केम्पआव गोबां जेंना खालामबोदों। पुलिसआ केम्पआव फैनानै माखासे केडारफोरखौ थानायाव लानानै थाङोमोन, नाथाय मा जाहोननि थाखाय लांदों बेखौ मिथियामोन। उनावसो हमजानायफोरा गबोनानै मिथिहोफैयोमोन दि बिबक'आ गोबां जायगायाव रां बिनो थाखाय थिनो। बेनि उनाव रां बिजानाय सुबुंफोरा पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसजों हमजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो बिबक'आ गोबां जायगानिफ्राय रां बियोमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिबक'नि सायाव बिथांमोनहा बुंथिबावो दि सोरबा केडारफोरा गोरोन्थि हाबा मावोबा थोंजोङै बुथारनो थाखायबो बिबक'आ बिथोन होयो आरो लिडारफोरा गावसोरल' फालांगि मावदों, गोबां रां मोनो बायदि बायदि होनानै केडारफोरनि सिगाङाव बुंनानै होयोमोन होननानैबो बुंथियो। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिबक'आ
काउन्सिलजों सावरायालासे आरो चेयारमेन आरो मेम्बारफोरजोंबो सावरायालासे सोरखारनि सेराव खर' गंग्लायहैनो एबा आफादखौ फोजोबस्रांनो थाखायबो गुवाहाटीयाव गोजौ थाखोनि सुबुंफोरजोंबो सावरायहैदोंमोन जाय NLFBनि थांखि नङा होननानै बुंथियो बिथांमोना। रन्जन दैमारिखौ उदां खालामनाय, बिटिआरनि सिमा बांहोनाय आरो मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होजोबाखै, बेफोर जेंनाया मावफुंजायैयावनो माबोरै आफादखौ सिफायनो होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेराफारसेथिं बेफोर अजदा नंखाय होननानै बुंथिदों बिब'ख'आ आरो आफादखौ थेर-बेथेर खालामनो आंहा जेबो मोन्थाय गैया, हारिनि थाखाय एसेबां गोबाव नांबोबाय, आंनि साननाया एसेबां फिसा नङा होननानै बुंथिदों बिब'ख'आ। सोरखारजों सावरायनो थाखाय माबोरै पलिसि लानांगौ, पलिसि गैयालासे आफादा बबे लामाजों थांगोन आरो सोरखारजों सावरायनो थाखाय थागथियारि जानो नांगौ होननानै बुंबोबाय थादोंमोन, नाथाय बिथांमोना गोबां हेंथा होबोदों होननानैबो फोरमायथिदों बिब'ख'आ। लोगोसे बुंथिबावदों दि रन्जन दैमारिखौ बख'नायनि बाथ्रा दं आरो बिटिआरनि सिमा बांहोनायनि बाथ्रा दं। बेफोरखौ लानानै सोरखारजों सावरायाबा माब्लाबाबो जाफुंनाय नङा, बेनिखायनो सोरखारजों सावरायनाया गोनांथि दं आरो सोरखाराबो बेनि सायाव पजिटिभ, नाथाय बिटिआर सोरखारनि दैदेनगिरिफोरजों लोगो हमनाय आरो सावरायनायखौ लानानै पार्सनेल इस्यु बानायदों होननानै बुंथियो बिब'ख'आ आरो बुंथियो दि रन्जन दैमारि बिथांमोनखौ उदां खालामनायनि खामानियाबो लासै लासै जासिगोन। सोरखारा नाजागासिनो दङ आरो बिटिआरनि दफाफोराबो लासैनो मावफुंजागासिनो दं, बेखौ रावबो नेवसिनो हाया होननानै बुंथियो आरो NLFB आफादनि गेजेराव राजखान्थिनि बार हाबबाय, जायनि थाखाय बेफोर जेंनाया जानो मोन्दों होननानै बुंथियो बिब'ख'आ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।